Upcoming 2025 BTC बिसायख'थियाव नोंथांमोना सोर सासे पलिटिकल लिडारखौ सापर्ट होनो थाखाय साग्रिद जानानै दं? मानगोनां हाग्रामा महिलारी सारखौ ना मानगोनां प्रमद बर' सारखौ? नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। जोंनि ट्राइबेल हारिखौ बा जोंनि बर' हारिखौ दानलाय सुलायजों बुलाय सुलायजों नाख्रेबनो हादिया दिनैनि बे स्टेजआव पलिटिकल बिथिंनि गेजेरजों मालाय गुबुन हारिफ्रा माबोरै नाख्रेबनो हागोन हाया बायदिसिना प्लेन पलिसि लानानै सोलिबाय थायो। दा बैफोर माखासे बाथ्राफोरखौ जोंनि हारिनि जेसेबांखिनि पलिटिकल लिडारफोर दङ एक्चुअली नोजोर होनांगौ, एसे सिरियास लानांगौ। थांफा फैफा आखाइ मिलाय लोगो जा, बेवहाय जा बादा गैया। बेजों लोगोसे गावनि हारिनि माखासे सिस्टेम आरो सिचुएशनफोरखौ थासारिफोरखौ जेब्लायबो माने नोजोर लाखिलांबाय थानांगौ। दिनैनि स्टेजआव जों बेफोरबायदिखौसो नुहुरबाय। बेसे दानलाय सुलाय खालामबोखो ना, बेसे बुलाय सुलाय खालामबोखो जों गुबुन हारिजों, जोंनि जारिमिनानो बेनो। नाथाय दिनैनि बे स्टेजआव बिटिआर एकर्डनि उनावहाय पलिटिकेलि जों गावजों गावनि गेजेराव, जों बर' बिदा फंबायनि गेजेराव डिभाइड खालामनो नाजानाय, पलिटिकेलि जोंनि बिटिसिनि पलिटिकेल आबहावाखौ बै गुबुन हारिनि माखासे डार्टि पलिटिकेल लिडारफोरा गादबनो नाजानाय, बे गादबनो नाजानायनि गेजेर गेजेर जोंनि बिटिसिनि ओनसोलारि हानजा मेजरलि बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै हानजानिफ्राय माखासे लिडारफोरखौ टारगेट खालामनानै बोख्ल'ना लांनायनि माखासे पलिटिकेलि प्लेन पलिसि आरो बैसोरनि बे प्लेन पलिसिया दिनै एसेबाबो साक्सेस जादों। जेरावनोखि इउपिपिएलनिफ्रायबो आरो बिपिएफनिफ्रायबो बै आदार पलिटिकेल पार्टियाव दिनै जयेन जानानै खामानि मावहैगासिनो दं। दा फैबाय थानाय समाव जोंनि न'खरावनो जोंहा स्पेसियेलि बिपिएफ आरो इउपिपिएल पलिटिकेल पार्टि दंखायो। दा जोंनि हारिनि बै लिडारफोरा न'खरनि पलिटिकेल पार्टियाव थानानै न'खरनि थाखाय खामानि मावनायनि अनगायै न'खरनि पार्टिखौ गारनानै गुबुन मोनसे न'खरनि पलिटिकेल पार्टियाव जयेन जाहैनायनि गुबै थांखिया मा? बिथांमोना माखौ लुबैयो? दिनै जोंहा न'आवनो नांनाय मानि गासैबो दंखाजोबो, नाथाय अब्लाबो बिसोरो मानि थाखाय गोजोना? जाहोना मा? थांनाय 2020 मायथाइनि बिटिसि इलेक्शननि बाथ्राखौ बुंनि आं, जेरावनोखि बिजेपि बायदि पलिटिकेल पार्टिया जोंनि बिटिसियाव जागायजेननाय समावनो 9टा सिटखौ बिसोरो देरहासार खालामनो हादोंमोन। अब्ला नाय, एसे साननानै नाय। दा बैफोर खामानिखौ आरो बैफोर थुलुंगाखौ जोंनिनो हारिनि थाखानाय बै साथाम साब्रैसो लिडारा थुलुंगा होआखै होमब्ला? बैफोर माखासे लिडारफोरा गावनि न'खराव थानानै गावनि न'खरखौ फोसाबनो सानखो ना मालायनि न'खराव थानानै गावनि न'खरखौ फोसाबनो सानखो? साननो गोनां बाथ्रा दं बेवहाय रायजो राजा नोंथांमोन। बे बिथिंखौ जों जुदि नोजोर होयोब्ला आरो बैसोर माखासे मास्टार माइन्डेड पलिटिकेल लिडारफोरा गावसोरनि पलिटिकेल प्लेनिंआव जुदि साक्सेसफुल जायोब्ला फैबाय थानाय समाव थारैनो बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै पलिटिकेल पार्टिया ओरै नायदावबायल' थानांगोन। मिथिबाय? जानो हागौ जोंनि हारिनिनो लिडारफोरा सामलायगोन, नाथाय अब्लाबो बहुद गोबां बाथ्रा दं बेवहाय। मालायनि न'आव थानानै निजिनि न'खौ सामलायनाय आरो निजिनि न'आव थानानै निजिनि न'खौ सामलायनाय गोबां डिफारेन्स दं। थांनाय 17 इयार्सआव जायखिजाया गुबुन पलिटिकेल पार्टिया जोंनि बिटिसियाव पलिटिकेलि गोहोम खोख्लैनो हायाखैमोन, नाथाय बे 2020 बिटिआर एकर्डनि उनावहाय माबोरैहाय बिटिसियाव गोहोम खोख्लैनो हाखो? दिनै सोरखौ लाफानानै सोरजों थानानै देरहासार जानो हादों बेखौबो एसे साननो गोनां बाथ्रा दं। स्पेसियेलि मेजरलि बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै पलिटिकेल पार्टिखौ ज' जालायनानै बिटिसिखौ गभर्नमेन्ट सालायनो बिथोन होनाय माखासे बाथ्राफोर, बे गोरोबलायनायनि बाथ्रानि सायाव सावरायबाय दं होननानै जों मिथिनो मोन्दों। नाथाय माखासे कन्डिसनफोरखौ लालायनानै बे सावरायनाया आग बारायाखै। CEMनि थाखाय बेबो लुबैयो, बेबो लुबैयो। दा बे बिथिंनि बेलायाव सावरायनाया मालाबाबो साक्सेसफुल जाया। आरो बे इउपिपिएल आरो बिपिएफनि खौसे जानायनि जिथु सावरायनायनि आन्दो माखासे गुबुन पार्टिफोरा जोंनि बिटिसियाव सिरि माने एन्ट्रि मारिगासिनो दं। जोंनि माखासे बर' लिडार्सफोरखौनो दाना होयै गावसोरनि पार्टियाव फुस्लायना ओरै फैगोन बायदिसिना रोखोमनि लुप दिन्थिनानै
माने वेलकाम खालामगासिनो दं। सोरबायदि लिडारा गुनजेट स्टाइलनि गुनजेट आखुनि जों बयबो मिथिगौ आरो मिथिसेयावबो जों बेखौ सापर्ट होयोब्ला बे जोंनिसो गोरोन्थि। माखासे समाव बिपिएफ इउपिपिएल बिपिएफ पलिटिकेलि डिबेट खालामफुबाय थानाय समावनो पार्सनेल माखासे बाथ्राफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों पलिटिकेलि इस्यु खालामनानै डिबेट खालामलायनाय माखासे मानसिफोरखौ जों नुनो मोनो। एसेबां थार्ड क्लास लेभेलनि पलिटिकेल फिल्डआव माने स्टेन्ड जाहैखो नोंसोरलाय पलिटिकेलि डिबेट खालामनो रोङाब्ला पलिटिकेल फिल्डआव थांनानै पलिटिकेलि माबोरैहाय स्टेन्ड खालामहैनांगौ बेनि सायाव जुदि नलेज गैयाबा मानो पलिटिकेल फिल्डआव थांनानै स्टेन्ड जाहैदों पलिटिकेल फिल्डनिफ्राय ओंखारबो नोंसोरनि थाखायनो दिनैनि बे स्टेजआव जोंनि गासै बर' हारिनि रायजो राजाफोरा गोजोन गैया सान्थि गैया। 2020आव जेब्ला मानगोनां प्रमद बर' बिथाङा पलिटिकेलाव एन्ट्रि मारियो एन्ट्रि मारिनायजों लोगो लोगो माने बिजेपियाबो 2020 मायथाइनि BTC बिसायख'थियाव 9टा सिटखौ देरहासार जानो हादों। अब्ला बेनि आन्दोनि लजिकखौ जों जुदि दिनैनि समाव जों जुदि सावरायनो थाङोब्ला जोंनि हारिनिनो माखासे बै खायफा लिडारफोरा दिनै गुबुन पार्टिनि आन्दोयै खामानि मावगोन ना मावाखै बुं। दिनै जोंनि BTCआव सोरबायदि पार्टिखौ वेलकाम खालामगासिनो दङ आरो बे वेलकाम खालामनायनि आन्दोआव जोंनि हारिनिनो बै सानै साथामसो लिडारनि आखाइ दं रायजो राजा नोंथांमोन। बैसोर लिडारफोरा बेफोरबायदि हाबा मावनायनि थाखाय आन्दोआव बेसेन मोनदों रां मोनदों धोन दौलत आरजिनो हादों ब्लेक मानि गोसोम रां आरजिनो हादों बिल्डिं लुदों बहाबा हा बायदों दामि दामि गारि मटर बायनानै बेरायगासिनो दं इन्जय खालामगासिनो दं। बेवहाय मा जायो जालांथो जोंनिया मोनगौबानो जाबाय। दा बाथ्रानि लाइना जोंनि BTCनि पलिटिक्स लाइनाव बेफोरबायदिसो खारगासिनो दङ। बेखायनो फैबाय थानाय समाव बैफोर लिडारफोरखौ जायखौनिखि जोङो बेबायदि लाइनाव जोङो सासपेक्ट खालामजाथावो आरो सासपेक्ट खालामनायजों लोगोसे जोङो 100% जुदि जोङो प्रुफ मोनोब्ला बैफोरबायदि लिडारखौ फैबाय थानाय समाव जों गासै रायजो राजाफ्रा माने सापर्ट दा होसै। नङाब्ला जोंनि BTCनि पलिटिकेल थासारिया ओरैबायदि ल' लेभेलाव थांगोन ना ओरैबायदि गादब जानाय लेभेलाव थांगोन। बे लेभेलाव जुदि थाङोब्ला जों मालाबा बेखौ बोखांनो हानाय नङा। मिथिबाय माबोरै हानो बै लेभेलाव जुदि थांमारोब्ला गमामायैनो बै लेभेलनि माखासे डार्टि पलिटिकेल मास्टार माइन्डेड गुबुन हारिनि पलिटिकेल लिडारफोरा जोंनि हारिनिनो माखासे बर' सुबुंफोरनो दाना गारै गारै होबाय थागोन आरो जोंनि गेजेरावनो डिभाइड एन्ड रुल पलिसिखौ सोनानै होगोन। जों बिदा फंबायनि गेजेरावनो पलिटिकेलि बुलाय सुलाय जानानै जोङो सेव हांगार जाजोबनायनि बादै जेबो नुहुरा दिनैनि बे स्टेजआव। अब्ला बेवहाय जों मोनसे बाथ्राखौ लजिकेलि जोङो साननो हायो बा जों सावरायनो हायो। बे बिटिआर एकर्डजों लोगोसे आन्दोयै ना बैसोर माखासे लिडारफोरा सिरि सिरि पलिटिकेलि माबा मोनसे एग्रिमेन्ट खालामबोआखैथ' जे बे बोसोराव नोंसोरो जादो बै नेक्स्ट बोसोराव जोङो जानोसै बेफोरबायदि। आरो बेफोरबायदि बाथ्राया जुदि थारैनो सैथोब्ला फैबाय थानाय समाव जोङो बेनि रोखा आबुं सावगारिखौ जोङो नुनो मोनगोन रायजो राजा नोंथांमोन। समखौल' नेनानै थाबाय था। खुलुमबाय। जय बर' हारिनि जय बर' बिमा।